खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आं 15 बोसोर BTCखौ सासन खालामगोन। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि प्रमद बर'आ रायजो सभानि मासिखौ बादायाजासे देरहादों। आसामनि क'क्राझाराव गाजा गोमजायै बरायबाय। BTC सेक्रेटारियेट जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय नायबिजिरग्रा आय'ग दाबाय। हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारि प्रमिला रानी ब्रह्मआ BPFनि टिकेट दावहायाव क'क्राझारनि थाखाय। BPFआ गोहोआव फैनायनि उनाव बड'लेण्डआव फोजोबस्रांनाया फिन जागायफिनदों। प्रमद बर'। आसाम सुख'ई जाब्रबथायनि उनाव पाइलटआ पेराशुटजों बारग'गोन होननानै बिमा मिजिं थिदों। UPPLआ रायजो सभा बिसायख'थियाव प्रमद बर'खौ हेफाजाब होनायनि थाखाय AGP AIUDFखौ बाख्नायदों। सोनाब एसियानि दुंहाव थासारिनि गेजेराव भारतआव 25 साननि थाखायल' थावनि स्टक दंसै। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय NDAआ मासि रानलायनायखौ जोबथा महर होदों। आसाम दावबायनाय समाव गाहाय मन्त्रि मदिआ सा 20,000 साहा बागान खामानि मावग्राफोरनो हानि फाट्टा रानगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ आं 15 बोसोर BTCखौ सासन खालामगोन। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि। हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्रबाराव बुङो दि बिथाङा फैगौ 15 बोसोरसिम बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCखौ दैदेनबाय थागोन। बाक्सा जिल्लानि निमुवायाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टजों खुंजानाय डिस्पुट सल' हाबाफारिनि गेजेरजों मोनसे सुबुं जथुम्माखौ बिबुंथि लाखिनानै बिथाङा बे बाथ्राखौ बुङो। महिलारि बिथाङा खोथा होयो दि BPFआ BTC ओनसोलाव सुबुंफोरनि मोगा-मोगि जानांनाय गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावगोन। बिथाङा होखारनाय हाबाफारि आरो स्पेशेल रिक्रुटमेन्टनि सोमोन्दैबो बुङो। बिथाङा मिजिं थिदों दि नरेन्द्र मदिआ 13 मार्चखालि क'क्राझार दावबायनाय समाव BTC ओनसोलनि थाखाय जौगाखांनाय हाबाफारिफोरखौ फोसावगोन। प्रमद बर'नि सोमोन्दै सोंथिनि फिननाय होनानै महिलारिया बुङो दि रायजो राजाफोरा बिथांनि दैदेननायखौ बिजिरगोन। बे मेलनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा BPFआव बाहागो लादों। नैथि खौराङाव दङ प्रमद बर'आ रायजो सभानि मासिखौ बादायाजासे देरहादों। आसामनि क'क्राझाराव गाजा गोमजायै बरायबाय। मोनसे गेदेर राजखान्थियारि बिथिङाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ जेबो बादायाजासे रायजो सभानि मोनसे मासिखौ देरहानो हादों। आसामनिफ्राय मोनथाम रायजो सभा मासिनि थाखाय नमिनेशन बिलाइ नायनायनि उनाव बिथांनि देरहानायखौ रोखा खालामनाय जादों। बिथांनि हेंथायै एबा गुबुन मोननै मासिनि थाखाय रावबो बिजाथिया मुं थिसनाखै। बेनिखायनो BJP दोलोनि सानैजों लोगोसे साथामबो बिजाथिया बादायाजासे सायख'जागोन। प्रमद बर'नि मुं थिसननायखौ गावनि आंगो UPPL दोलो, आसाम गण परिषद आरो अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्टनि MLAफोरनिफ्राय गोख्रों मदद मोनदों। बिथांनि बिजाथिलाइ गथायनायनि थाखाय नांगौनिख्रुइ बांसिन MLAफोरा प्रप'जार महरै सागान होदों। बे देरहानायखौ बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि आगान महरै नुनो मोननाय जादों। प्रमद बर'खौ पार्लियामेन्टनि गोजौ सदनाव दैथायहरनाया गोनांथार सोलायनाय, गुबैयै 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ दावगाहोनायाव मदद होगोन। बे बिलनि थांखिया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बियाबफोरनि अनजिमाखौ दानि 40निफ्राय 60सिम बांहोनाय। बिथांनि देरहानायखौ फोसावनायनि उनाव प्रमद बर'खौ क'क्राझाराव जोबोद गोसो गोरबोजों बरायनाय जादों। रोजा रोजा हेफाजाब होगिरिफोरा रंजानायनि थाखाय ओंखारबोदों। थामथि खौराङाव दङ BTC सेक्रेटारियेट जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय नायबिजिरग्रा आय'ग दाबाय। आसाम सरकारा BTC सेक्रेटारियेट जाथायनि सायाव नायबिजिरग्रा आय'ग दाबाय। आसाम सरकारा 29 नबेम्बर 2025आव क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC सेक्रेटारियेटआव जानाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय सासे सुबुंनि नायबिजिरग्रा कमिसन दादों। गौहाटी गोजौ बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि HN शर्मानि दैदेननायाव बे आय'गखौ 6 मार्चखालि कमिसन अफ इनकुवेरि एक्ट 1952 नि सिङाव दानाय जादों।
बेयो बे जाथायनि सायाव नायबिजिरगोन जायनि जाहोनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादफोरा हेंथा सोमजिहोदोंमोन। बे नायबिजिरनायाव BTC सेक्रेटारियेटसिम हेंथा हानजा सुरनाय, बेरिकेड सिफायनाय, बुफाय-बुसि खालामनाय आरो जिल्ला खुंथाय आरो पुलिसनि फिननायखौ नायबिजिरगोन। आय'गआ सोरखारि आफाद आरो रायजो राजाफोरनि लिरनाय बिबुंथि हांख्रायहरदों। 26 मार्चखालि 2026 नि गेजेराव आय'गनि मावख'आव गथायनो नांगोन। ब्रैथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारीनि बिसि सेउलि महिलारी प्रमिला रानी ब्रह्मआ BPFनि टिकेट दावहायाव क'क्राझारनि थाखाय। BPFनि टिकेटनि थाखाय क'क्राझार बियाबाव बादायलायनाया गोख्रों सोलिबाय। फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि क'क्राझार बिधान सभा बियाबनि टिकेटनि थाखाय बादायलायनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागासिनो दं। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि गाहाय हाग्रामा महिलारीनि बिसि सेउलि महिलारीया क'क्राझार बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो थियारि जादों। बिथाङा गुबुन गुबुन आफादफोर आरो थागिरिफोरखौ लोगो हमज्लायनानै बिसोरनि मदद नागिरनो जागायदों। बावैसो सिगां बिथाङा क'क्राझार टाउन मार्चेन्ट एस'सिएशननि मावख'आव थांनानै गावनि बिनायसाथिनि थाखाय हेफाजाब होनो खावलायदों। गौथुमा हेफाजाब होनायनि खोथा होयो आरो दोलोनि दैदेनगिरिनो बिथांनि मुंखौ गनायना लागोन होनना बुङो। बे समावनो खेबथाम केबिनेट मन्थ्रि बिबानाव थानाय गागि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मआबो बे एखे मासिनिफ्राय बिसायख'थि गेलेनो गोसो जानायखौ नुनो मोन्दों आरो रायजो राजाफोरनि मदद बुथुमनो थाखाय मेल मिटिं खुंनो हमदों। राजखान्थि नोजोरहोगिरिफोरा बुङो दि बिसायख'थिनि सिगां क'क्राझाराव BPFनि टिकेटनि थाखाय बादायलायनाया गोख्रों जाबोगासिनो दं। बाथि खौराङाव दङ BPFआ गोहोआव फैनायनि उनाव बड'लेण्डआव फोजोबस्रांनाया फिन जागायफिनदों। प्रमद बर'। UPPLआ गासै 15 बिटिआर मासिफोराव उदाङै बिसायख'थि गेलेनो हागौ, प्रमद बर'आ बुङो। प्रमद बर'आ शुक्रबाराव बुङो दि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLआ फैबाय थानाय बिसायख'थियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गासै मोन 15 बियाबफोराव उदाङै बिसायख'थि गेलेनो हागोन। बिथाङा बुंबावो दि दोलोआ थाबैनो हारसिंनो बिसायख'थि लागोन ना नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सनि बाहागो महरै बिसायख'थि लागोन बेनि सायाव जोबथा थिरांथा लागोन। चिरां जिल्लानि काजलगावआव मोनसे गोजोन मटरसाइकेल हानजा सुरनायाव बर' बिथाङा बुङो दि गोबां सुबुंफोरा हानजाखौ उदाङै बिसायख'थि गेलेनो खावलायगासिनो दं। बर'आ बेखौबो अजद होयो दि BTRआव BPF सरकार दानायनि उनाव ओनसोलाव दावराव-दावसि बांदों, न' सावनाय, हारियारि दाङाबाजि आरो समाजारि गावस्रालायनायनि जाथायफोरा बांदों होनना दाबि खालामदों। बिथाङा बुंबावो दि UPPLआ ओनसोलाव गोजोन, जौगाखांनाय आरो दिदोमथि लाबोनो थाखाय खामानि मावबाय थागोन। द'थि खौराङाव दङ आसाम सुख'ई जाब्रबथायनि उनाव पाइलटआ पेराशुटजों बारग'गोन होननानै बिमाया मिजिंथिदों। आसामाव जानाय मोनसे दुखुनांथाव फाइटार जेट जाब्रबथायनि जाहोनाव गंसे नखरा मिजिंथिनानै दं दि बिरखंआ गोग्लैनायनि सिगां पाइलटआ बासायनानै थानो हागौ। भारतारि एयार फर्सनि सुख'ई Su-30MKI दावहारु बिरखंआ जरहाट एयार फर्स स्टेशननिफ्राय बिरखंनि उनाव मोनसे फोरोंथाय मिशननि समाव कार्बि आंलं जिल्लायाव जाब्रबथाय जायो। बृहस्पतिबारखालि बेलासियाव बिरखंआ राडारनि सोमोन्दोआव गोमादोंमोन, जायनि जाहोनाव नागिरनाय आरो रैखाथि होनाय हाबाफारि जागायदोंमोन। बे जाब्रबथायाव सानै पाइलटनि जिउ गोमायो, जायनि मुंखौ स्क्वाड्रन लिडार अनुज आरो पाइलट लेफ्टिनेन्ट पूर्वेश दुरागकार होननानै सिनायथिनाय जादों। दुखुनांथाव जाथायनि बागै रोखा जानायनि उनावबो सासे पाइलटनि बिमाया खौरां मोननाय बादिब्ला गावनि फिसाज्लाया जाब्रबथायनि सिगां पेराशुट बाहायनानै ओंखारलांदोंमोन होननानै मिजिंथिदों। नखरनि सोद्रोमाफोरा बुंदों दि गिबियाव बिथांमोनहा फोथायदोंमोन दि बियो बे जाथायनिफ्राय बारग'नो हागौ। बे जाब्रबथाया मोनसे सरासनस्रा फोरोंथाय दावबायनाय समाव जादों आरो बिबानगिरिफोरा जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। स्निथि खौराङाव दङ UPPLआ रायजो सभा बिसायख'थियाव प्रमद बर'खौ हेफाजाब होनायनि थाखाय AGP AIUDFखौ बाख्नायदों। UPPLनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारी बिथाङा आसाम गण परिषद आरो दुलाराय भारत इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्टखौ प्रमद बर'नि बादायाजासे रायजो सभा बिसायख'थिनि हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावो। क'क्राझाराव मोनसे खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै नार्जारीया बेखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लि होननानै बुङो। बिथाङा बुङो दि दा बड'लेण्डनि साथाम थान्दैफोरा पार्लियामेन्टआव दं।
बे ओनसोलनि गाराङा हादोरारि थाखोआव गोख्रों जागोन होनना बिथाङा बुङो। बिथाङा गोख्रोङै बुंदों दि बेयो गाहाय आयदाफोरखौ बांसिन गोहोम गोनाङै सुस्रांनायाव मदद खालामगोन आरो बांसिन जौगाखांनायखौ बांहोगोन। नार्जारिया गुबैयै 125थि संबिजिदारि सोदांनाय बिलनि सायाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ 40 मासिनिफ्राय 60 मासिसिम बांहोनो थाखाय दावगालांनायखौ फोरमायो। बिथाङा मिजिंथिदों दि गुबुन गुबुन दोलोनि हेफाजाब होनाया गोबाव समनिफ्राय थालांनाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आरो बड'लेण्डआव गासै जौगानायाव साबसिन हेफाजाब होगोन। बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आगान। 8थि खौराङाव दङ सोनाब एसियानि दुंहाव थासारिनि गेजेराव भारतआव 25 साननि थाखायल' थावनि स्टक दंसै। मावख'आरि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला भारतआव दासान्दि 25 सानसो गोथां थावनि बाख्रि दं आरो सोनाब एसियायाव बांबोनाय दुंहाव थासारिनि गेजेराव गोहो रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गुबुन राहा नागिरगासिनो दं। रिपर्टनि बादियैब्ला बिबानगिरिफोरा जाथावना जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय क्रुड थाव, एलपिजि आरो एलएनजि लाबोनायनि गुबुन हादोरफोरखौबो नागिरगासिनो दं। बे जिंगासिनाया फैदों मानोना बे ओनसोलाव दाङाबाजिया हर्मुज स्ट्रेट बायदि जाहाज लामाफोराव गोहोम खोख्लैदों, जायनि गेजेरजों मुलुगनि थाव फालांगिनि मोनसे मख'जाथाव बाहागो थाङो। सोरखारि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दासान्दि पेट्रल एबा डिजेलनि बेसेनखौ बांहोनायनि जेबो बिथांखि गैया। मावख'गिरिफोरा बुङो दि हादोराव थावनि जगायनायखौ दिदोम लाखिनो थाखाय थासारिखौ अरायसम नोजोर होनाय जागासिनो दं। 9थि खौराङाव दङ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय एनडिएआ मासि रानलायनायखौ जोबथा महर होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय एनडिएनि गेजेराव मासि रानलायनायनि राहाखौ थि खालामना होबाय होनना सीएमआ फोरमायो। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला भारतीय जनता पार्टीआ आसाम गण परिषद, बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट आरो राभा हासं लाइमोन गौथुमजों लोगोसे लोगोफोरजों सावरायनायखौ फोजोबबाय। मिरु दैदेनगिरिनि गनायथिनि उनाव गोरोबथानि नेमखान्थि बादियै फोसावनायखौ मिजिंथिनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे गोरोबथानि बाहागो महरै एजिपिआ मोन 21सो बियाबफोराव बिसायख'थि खुंनायनि जाथावना दं। नाथाय बे राननायनि जाहोनाव ओनसोलनि मावथिफोरा एसे गोजोननाय मोनाखै। बे जौगाथाया बिपिएफनि फ्राय 5 बोसोरनि उनाव एनडिए दोलोआव फैफिन्नायखौबो दिन्थिदों, जाय बिसायख'थिनि सिगां गोरोबलायनायखौ गोख्रों खालामगोन। 10थि खौराङाव दङ आसाम दावबायनाय समाव गाहाय मन्थ्रि मदिआ सा 20,000 साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो हानि पाट्टा रानगोन। हादोरसा मन्थ्रि रुपेश गवालाया बुङो दि नरेन्द्र मदिआ 13 मार्चआव दावबायनाय समाव आसामाव सा 20,000सो साहा खामानि मावग्राफोरनो हा रानना होगोन। बे हाबाफारिखौ गुवाहाटीनि ज्योति चित्रबन अडिट'रियामाव खुंफुंनाय जागोन। बे दावबायनाय समाव गाहाय मन्थ्रिया हादोरसायाव गोबां जौगाखां बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायहैगोन होनना मिथिनो मोननाय जायो। गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव साहा ट्राइब्स आरो आदिबासी अनसाइ बिफानजों खुंजानाय फरायसा स्कलारशिप आरो राङारि हेफाजाब होनाय हाबाफारिनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावनाय जायो। बे हाबाफारियाव 2025-26 राङारि बोसोरनि थाखाय साहा हारि आरो आदिबासी हारिनि सा 61,630 फरायसा आरो लाइमोनफोरनो मोन 6 सरकारि स्किमनि सिङाव फरायसा बृत्ति आरो राङारि अनसुंथाइ राननाय जायो। मावख'आरिफोरा बुङो दि हा पाट्टा राननायनि थांखिया गोबाव समनिफ्राय थालांनाय हानि मोनथाय आरो हादोरसा नाङैनो साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो हेफाजाब होनाय। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।